Hello लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै खाथि गासाबो ना ओमफ्राय नै जोंना खाथि गासाबो सोरबा सोरबा मिरामिस जायो खिन्थु जोंना जाया नै दाउ बिखा आरो आमाइखौ लाबोदों आरो बाजारनिफ्राय ओमफ्राय आं बेखौ दा नोरसिं गांनैसो होना एवगोन ओमफ्राय नै आलु एसे होगोन ओमफ्राय ओरै दङ जिंखा आलु ना दा आं संगासिनो दं बेखौ लानाय जायाखिसै आङो ओमफ्राय ओरै थिंखाम दा मोनाबोबायानो आरो लोगोफोर बिमा बिफा गैया आरोना बिसोरो गामियावहाय सावहैदों ओमफ्रायो दा बाजैया फुजा होगासिनो दं ओरैहाय रेडिखाने बाथौ नैलाय ओरैबो दं बिबारा जाम बारखाबाय ओमफ्राय बेयाव दा ओरैजाय फुजा सोलिगासिनो दं आरो होगासिनो आङो दा ओंखाम ओंख्रि संगासिनो लोगोफोर नायलांदो बाट आंनि बेखौ एवनानै देखायनोसै आरो दाहाय खाथि गासा सावनायखौबो देखायगोन आं लोगोफोर नायदो लोगोफोर आं ओंख्रिया मालाबानो रानबाय माथो जिंखा आलु आरो लोगोफोर अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होबानो जाबाय जनै मोनबायानो बेहा मोनाबाय आंहा दुगैनांगौआ मोनाबाय लोगोफोर दा आङो आलु होगोन बेनिफ्राय सामब्रामजों बानलुजों ओमफ्राय नैबाव देबावनांगौ देनोसै दा बेखौ फ्राय एवखांग्रोनोसै हामसो मानो लाइट होआखै होद' दा गेलेगोन र' जोंनि रुमना थांहैलाय राजा दाउ आलुखौ हायखांनानै लाबाय नै आलु ओमफ्राय नै होबाय बेनिफ्राय देखांबायबो नैबेखौ सुनोसै अंधेरा हो गया ना इसलिए लोगोफोर बिदिब्ला नै हालदै संख्रि जिरा गोरान खोमसि जाबाय दे सरि जाय गेलेगोन आं दहायनो माबाखौ नोरसिंखौ माबाबाय आरो माना होद आं गैयाहाय आं बेदरसो एवदों दाउ बेदर जानो जायगा नागिरदों बिदिब्ला बोखानानै देनायखौ हरनोसै खोनाया एबार देनायखौ होनसै दुगैनो र' दुगैनोसै नों नायनो होखांबाय नों ओमफ्राय बेखौ मा मोनसे संफैगोन ना माथो जेबो बुङाखै बेनिफ्राय देनायखौ हरबाय खोमसियैनो लोगोफोर दे अननानै निमाहा हो खोमसि देखायबाय दे बाजिया एसे हुगारना होदों बेयाव एसे नुसाबगोन जानो हागौ
एबारहाय आलुखौ हरनोसै जा गोथाव मोदोमखादोंमोन बेनिफ्राय एसे नैबे देनायखौ एसे हरफिनबावनोसै बेरायखांना फैनानै फुजानि माबा लुफैबायथ' मामि जाल्लोगो बेनिफ्राय एसे एवनानै ओमफ्राय दै हरदेरदो थाखुमाबाय लोगोफोर नै दा एसे दै होनोसै बेहाय आबौआ गामियाव थांनाया मोनालायबाय नायनाय ए जाबाय नै मोनबायानो नों साखिखांबाय होनदोंना लोगोफोर जाबाय बिदिब्ला आङो बाजैया साखिखांबायनो खांनोसै थुदो लोगोफोर बिदिब्ला माजों बाबाजों दासो फैदों एबार हैनोसै अफाय होयोथाय बिबारखौ गोजौ बाहेराव बाबानाव संदो होनबा दा खोमसि जाबाय खोमसि जाबाय होनदों हगारलायनो थाथेबावबाय रेड कालार बाख्रियाव होनसै खोमसि जाबाय दे बेनिफ्रायनो गामियाव थांनायानो गोबाव जाबाय गेटआवबो दं आं गेटनिखौ लाहैबाय थाला बावनो फोजोबथ'नोसै